बे समाव BCDC चेयारमेन आरो TCLCC नि चेयारमेननि सोमोन्दै आङो मोनसे गोनां रादाब फोसावनो सानबाय। गोबां मानसिफ्रा आंनाव सोंहरो जे BCDC चेयारमेन आरो TCLCC चेयारमेन जानोब्ला मा क्वालिफिकेशन नांगौ आरो मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ आंनाव सोंहरो। बेनिखायनो आङो बे रादाबखौ बानायनो गोनां जादों। गोबां मानसि आंनाव सोंहरो आरो नोंथांनाव दं नामा इन्सट्राक्शनफोर बा गाइडलाइनफोर दं नामा, मोनसनबायदों नामा होननानै आंनाव सोंहरो। दा बेनिखायनो आङो बे रादाबखौ, बे गाइडलाइनखौ, डिटेल्सखौ आं होनो सानबाय। गिबियावनो BCDC चेयारमेन आरो TCLCC चेयारमेन एप्लाइ खालामनांगौब्ला बिथांमोना हौवासाफोरनि थाखाय 12 पास जानांगोन आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 10 पास जानांगोन मिनिमाम। बेनिफ्राय ओरै गोजौआव थांब्लाबो जेबो नङा। अन्नानै मोजाङै खोनासंलां। हौवासाफोरनि थाखाय 12 पास जानांगोन आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 10 पासआ मिनिमाम जानांगोन। आरो बिथांमोननि न'खराव जाय हौवासा एप्लाइ खालामगोन बिथांनि न'खराव बिथांहा सानै फिसाज्ला एबा फिसाजोनि बारा थानो मोननाय नङा। माने 2 चिल्ड्रेन। बेखौ he must not have more than 2 children होनना बुंदों। बिथाङा मात्र सानैल' फिसाज्ला एबा फिसाजोआनो जाया मानो थानो हागोन। साथाम फिसा थाबा बिथाङा एप्लाइ खालामनो मोननाय नङा। बेखौ मोनसे गाइडलाइन बानायदों। UPPL आरो BJP GSP लोगो नांनानै बे गाइडलाइनखौ बानायदों जे जाय मानसिया एप्लाइ खालामगोन बिथाङा सानै गथ'निल' बिफा एबा सानै गथ'निल' बिमा जानो हागोन। अब्लानो बे BCDC चेयारमेन आरो TCLCC चेयारमेनफोरखौ एप्लाइ खालामनो हागोन, मेम्बार्सफोरखौबो। बेनिफ्राय वमेनफोरनि थाखाय रिजार्भ होदों, टारगेट होदों 33%। महिलाफ्रा 33% बे सिटखौ एप्लाइ खालामनायाव सायख'जागोन। बेनिफ्राय 10% होदों जाहैबाय SC फोरनि थाखाय, शिडिउल कास्टफोरनि थाखाय 10% बे सिटखौ टारगेट खालामनो हादों। 10% SC मानसिफ्रा बे चेयारमेनफ्राव सायख'जागोन। बेनिफ्राय 10%आ आरो ST बाव, ST फ्राबो 10%ल'। बेनिखायनो 10% SC आरो 10% ST नि थाखाय बे टारगेट दं आरो बे BCDC चेयारमेन, TCLCC चेयारमेन आरो मेम्बार्सफ्रा। बेनिफ्राय फिजिकेलि हेन्डिकेप्सनि थाखाय 3% होदों, 3%। फिजिकेलि हेन्डिकेप्टफ्राबो बैबायदि क्वालिफिकेशन थानाय मानसिया एप्लाइ खालामनो हागोन। बिथांमोननि थाखाय 3% टारगेट होनानै होदों। बेनिफ्राय 10% फर BPL फोरनि थाखाय 10% होनानै होदों दै। बेखौ खोनासं। जायफ्रा BPL बिथांमोनाबो बै क्वालिफिकेशन थानाय मानसिफोरहा स्पेशलिस्ट 10%खौ सायख'जानो हागोन, मोनगोन आरो। बेनिफ्राय बिथांमोननि बैसोआ मिनिमाम 21 बोसोरनि गाहायाव जानो मोननाय नङा होनना बुंदों। 21 बोसोरनि गोजौआव थांनांगोन आरो। बेबायदि क्वालिफिकेशन, बेबायदि बैसो आरो बेबायदि क्वालिफिकेशन थानाय मानसिफ्रा बेखौनो क्राइटेरिया होननानै बुंनाय जादों आरो। बेवहाय क्राइटेरिया माने उपयुक्त, बासिथाव जाथाव, सायख'जाथाव बिथांमोन बायदिया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिखायनो आं बुंफाबावनो सानबाय BCDC चेयारमेन आरो TCLCC चेयारमेन एप्लाइ खालामनो थाङोब्ला हौवासाफोरनि थाखाय 12 पास जानांगोन आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मिनिमाम 10 पास जानांगोन। अब्लानो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिथांमोना सानै गथ'निल' बिमा एबा सानै गथ'निल' बिफा जानो मोनगोन। अब्लानो बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय मोनसे बुस्थु दंबावो, जायफोरनि न'खराव टयलेट, इउरिनेल आरो लोंनायफोरनि दैखर बा दंखल, दैनि फेसिलिटिफोर, खिनाय हासुनायनि फेसिलिटि गैया, बिथांमोनाबो बे माबाखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा होनना बुंदों। बेवहाय गाइडलाइनाव दै, जायफोरनि न'खराव दैखर एबा दंखल गैया एबा दै लोंनाय आरो दै दुगैनाय मानायनि फेसिलिटि गैया, खिनाय हासुनायनि जायगाफोर गैया, बिथांमोनाबो बे BCDC चेयारमेन एबा मेम्बारखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै गाइडलाइनाव बानायदों। बे एसे मिनिथावथाव जाबाय। बियो थिगानो अबसे। गोबां मानसिफ्रा जिहेतु गामियाव फैनानै बे मेम्बारनि न'आव फैनानै जिरायफैब्ला बहाबा पेशाब खालामनो ओंखारगोन, बहाबा खिनोबो ओंखारगोन, आथिं सुनो दै लोंनो ओंखारगोनखाय हयथ' बे बुस्थुखौ बानायदों जानो हागौ आरो। बेखौ मोजाङै खोनासंनानै ला। दा हामबायसै, बयबो रोखा जाबाय जानो हागौ। बे बिषयखौ गोबां मानसिफ्रा सोंहरबाय थायो आंनाव। आं बेखायनो बे निउसखौ बानायबाय। अन्नानै बे निउसखौ नायदो आरो गाइडलाइनखौ जुदि नोंथांमोना नायनो गोसोब्ला नेशनेल एन्टि कारापसन निउस एबा नेशनेल AC निउसाव आं फेसबुकाव सोना होबाय। बेखौ नोंथांमोना बेयावनो थुनानै नायब्लानो फेसबुकाव नुनो मोनसिगोन आरो। गोजोनथोंसै, बेखिनियावनो आं दोनबाय।